नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन। गेदेमा रायजो राजा नोंथांमोन बे आसामाव सा सानजा भारताव मंगलीय फोलेरफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन किमान अखमियाय আজি बर' भाषा কৈছে नकय जायफोर गोहो खुंथायाव दं आसामिसफोरखौ आसाम पुलिसखौ गुवाहाटी सरकारखौ दिल्ली सरकारखौ रावबो बुंनो साहस गैयाबा रायजो राजाफोरजों सारेन्डार जा। दक्टर नाब्ला सार बायदि आसामिसफोरखौ थोंजोङै बुंनो हानाय गुवाहाटी सरकारखौ दिल्ली सरकारखौ दक्टर नाब्ला सार बायदि थोंजोङै बुंनो हानाय रावबो साहस गैया। जायफोर गोहो खुंथायाव दं रावबो साहस गैया। सारेन्डार जाफै दक्टर नाब्ला सारजों प्रमद बर' गोविंद पेरेंगा सारेन्डार जाफै। आसाम पुलिसखौ मानो प्रमद बर'आ फंसे बुंनो हायाखै? गोविंद पेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं मानो फंसे बुंनो हायाखै? मानो बुंनो हायाखै? सान्थि शक्तिनि उनाव मानो बर' मानसिखौ आसाम पुलिसा नाख्रांदों? जायफोर गावनिनो बिब' बिनानाव बिमाजों समान बैसो गावनिनो बिदा फंबाय बिफाजों समान बैसोफोरखौ आसाम पुलिसा सान्थि शक्तिनि उनाव मानो बेबायदि नाख्रांदों जबरदस्ति? प्रमद बर' गोविंद पेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं फंसेबो दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकारखौ आसाम पुलिसखौ बुंनो हालाबा सारेन्डार जा। सारेन्डार जा। आरो रायजो राजा नोंथांमोन जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा। जों जागोन देरहासार। भिडिअनि फुटेजाव नुखाबाय जोबोद गिथावना। सोरबाफोर जुदि एक्सिडेन्ट जायोबा गाव गावनि खर'आव गावनि मोदोमाव पेट्रल सारनानै लादों माबा मोनसे जुदि एक्सिडेन्ट जायोबा हरखाबै बिनि दायनिगिरिया प्रमद बर' गोविंद पेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं लानो हागोन ना हाया? साफा साफा दायनिगिरि जानांगोन जायफोर गोहो खुंथायाव दं। सान्थि शक्तिनि उनाव मानो बर' मानसिफ्रा बेबायदि नासयजादों? मानो नासयजादों? दिल्ली सरकार गुवाहाटी सरकार आसाम पुलिसखौ फंसेबो बुंनो हालाबा रायजो राजाफोरनि खाथियाव प्रमद बर' जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि गासै गोहो खुंथायाव थानाय सारेन्डार जा। साफा साफा सारेन्डार जा। बुंनो हालाबा सोरबाफोर जुदि बे मोदोमाव पेट्रल सारनानै लानाया एक्सिडेन्ट जायोबा प्रमद बर' नों दायनिगिरि जानांगोन। बिनि दायनिगिरिया नों जानांगोन। आसाम पुलिसनि नासयनाय गुवाहाटी सरकारनि नासयनाय दिल्ली सरकारनि नासयनाय दिनैसिमबो दं नामा? मानो बिखा फोरदाननानै सारेन्डार जानो हायाखै प्रमद बर'? दिल्ली सरकारनि बेबहार गुवाहाटी सरकारनि बेबहार आसाम पुलिसनि बेबहारखौ नुनानै नोंसोर सारेन्डार जा। जायफोर इउपिपिएलआव जायफोर गोहो खुंथायाव दं सारेन्डार जा। आरो फंसेबो जुदि बुंनो रोङाबा बुंनो साहस गैयाबा दक्टर नाब्ला सारजों जेलाव थाफाय थां। दक्टर नाब्ला सार बायदि बुंनो सोलों। जोबोद गिथावना। गाव गावनि मोदोमावनो पेट्रल सारनानै लानाय गाव गावनि खर'आवनो पेट्रल लुनानै लानाय। सोरबाफोर जुदि एक्सिडेन्ट जायोबा बिनि दायनिगिरिया प्रमद बर' गोविंद पेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं। गुवाहाटी सरकार आसाम पुलिस दिल्ली सरकारखौ जुदि फंसेबो बुंनो हालाबा जायफोर गोहो खुंथायाव दं प्रमद बर' गोविंद पेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं सारेन्डार जा। फंसेबो जुदि बुंनो हालाबा सारेन्डार जा। सान्थि शक्तिनि उनाव गाव गावनि बिदा फंबाय गाव गावनि बिब' बिनानाव गावनि बिमाजों समान बैसो गावनि बिफाजों समान बैसोनि मानसिफोरखौ आसाम पुलिसा मानो नाख्रांदों? आसाम पुलिसा मानो बेबायदि बेबहार खालामदों? बेबायदि बेबहारखौ नुनानै जुदि प्रमद बर'आ फंसेबो बुंनो हालाबा गोविन्दआ बुंनो हालाबा पेरेंगाया बुंनो हालाबा जायफोर गोहो खुंथायाव दं फंसेबो बुंनो हालाबा सारेन्डार जा। जायफोर गोहो खुंथायाव दं सारेन्डार जानानै दक्टर नाब्ला सारजों जेलाव थाफाहैथां। जेलाव थाफाहैथां। दक्टर नाब्ला सारजों सोलोंजा। दिल्ली सरकारखौ मा बुंनांगौ
गुवाहाटी सरकारखौ मा बुंनांगौ, आसाम पुलिसखौ मा बुंनांगौ, सोलोंजाहैथां जायफोर गोहो खुंथायाव दं। डिआर नाब्ला सारजों जेलाव थाफानानै सोलोंजाहैथां। प्रमद बर' लाजिया, गावनि बर' मानसिखौ बायदि आसाम पुलिसा बेबहार खालामदों। लाजिया गबिन्द पेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं, लाजिया। माबा मोनसे जुदि एक्सिडेन्ट जानांगौबा जायफोर गोहो खुंथायाव दं साफा साफा दायनि